खुलुमबाय दिनै 12 जानुवारि 2023 शुक्रबार एबसु आरो बड' साहित्य सभानि अनगा बर' हारिनि जेंना जेंसिखौ बोस्रांनो हानाय गुबुन आफाद गैया। एबसु आरो बड' साहित्य सभाया खौसे गोबां खामानिफोरखौ मावबोगासिनो दं होननानै प्रमद बर'आ बुंदों। एनएलएफबि आफादा माखासे जेंनानि थाखाय आरोबाव हाग्रायाव थांफिनदोंमोन, नाथाय एनएलएफबिखौ बिटिसि सोरखार आरो आसाम सोरखारा खावलायनानै लाबोदोंमोन आरो लाबोनानै सावरायनो थाखाय दोनफैनाय जादोंमोन। नाथाय सावरायनो थाखाय लाबोखांनायनि उनाव बेबायदि होखारहरनाया मोजां जायाखै, बेखौ जों दुखु मोनदों होननानै बि बानस बिथाङा बुंदों। नाय बिथांमोना सावरायनो होननानै ओंखारबोदों। जोङो जेब्ला बिथांमोना फैदों जों बिनि गथै जारिमिनखौ मिन्थिदों। सरकारनि खावलायनायाव अर्थात नैबे बिटिसि गभर्नमेन्ट आरो स्टेट सरकारनि खावलायनायाव बिथांमोना सावरायनो होननानै फैदों, नङाबा बिथांमोना संग्राम खालामनो होननानै हाग्रायाव हाबफैदोंमोन, हाथियारनि संग्राम खालामनो होननानै जों बिथांखिनिखौ मिन्थिदों। स' जेब्ला बिथांमोना सरकारनि खावलायनायखौ लाखिनानै जेब्ला फैदों जों गोजोननाय मोन्दों, खारन जोंबो सान्तिखौ लुबैदोंमोन। बिबायदि हाथियारनि संग्रामखौ नांथ'लिया होननानै जोंबो साननानै दंमोन आरो बे टाइमावनो बिथांमोना फैफाफिननायखौ जों मोजां मोन्दोंमोन। दा खोथाया जाहैबाय दिनै सावरायनायखौ कन्टिनिउ खालामनानै मोनसे फिथाइ थायहोनांगौनि खौ नागारनानै सोरखारा बिथांमोनखौ दिनै केम्पनिफ्राय होखारनायखौ जोङो थारैनो दुखु मोन्दों। थ' मानि थाखाय बिथांमोनखौ होखारखो जों जेबो बुजिना मोनाखै आरो। थ' बेयावहाय मोजाङै जुदि गभर्नमेन्टआ इनिसियेटिभ लानानै मोजाङै रायलायनानै बिसोरनि दाबि दावाखौ जुदि सुफुंना होयोमोनब्ला बे साबसिन जागौमोन होननानै जों दिनैनि तारिखाव जों सानो। बिथां एनएलएफबिनि मेन उद्देश्यआ बेनोमोन दि दिनै माखासे जिखिनि एक्स इन्डिपेन्डेन्टफोर दंमोन, जेलाव दंमोन, जोबथेसालियाव दंमोन, बिथांमोनखौ अख्राङाव लाबोनो थाखाय बिथांमोना बेनि थाखाय दावहा संग्राम खालामदोंमोन, रन्जित देब्रानिखौ संग्राम खालामदोंमोन। नाथाय दिनै बिथांमोनाबो माखासे सरकारजों दिनैहाय गाहायाव बोख्लायबोजानानै बिसोर द्रप डाउन जाबाय। दिनै गोबां बेबायदिनो बर'फ्रा साफा एफा बिदिनो दिन थगायजागासिनो दङ। बेनि बेलायाव सार मा बुंनो सानो? दा बिथांमोननि जे थांखि बेयो मामोन जोंथ' मोजाङै मिन्थिया, जों बिसोरजों मोजाङै जिरायनानैबो सावरायनाय जायाखै। खिन्थु नों बुंनाय बायदिनो मिडियायाव जों नुबाय थादों रन्जन दैमारि सार आरो एनडिएफबिनि जेसेबांखिनि जेलाव दङ बिथांमोनखौ बरननांगौ होननायाबो बिथांमोननि मोनसे दाबिमोन। बेखौ जों मोन्थिदों बेयो मिडियानि गेजेरजों। थ' दिनै बेथ' जाफुङाखै। थ' थांखिखौ मोनहैयै सिगांनो दिनै बिथांमोनखौ थेर बेथेर खालामनायखौ जोंबो दुखु मोन्दों आरो बेखौ जोंल' नङा साफ्रोम बर' समाजा दुखु मोनगोन। जायफ्रा जाथायखौ नुदों बेखौ जोङो फोथायनानै जों बुंनो हायो। एक्स एनडिएफबिनि बे जोंनि समाज फोसाबनाय हाबाफारियाव बिथांमोना दाब दाब जायगा गिदिंनानै दिनै बे जोंनि गिदिर मोनसे हालामाव सफैनानै लाइमोन गथ'फोरनि आरो जोंनि समाजनि जिथु थासारि आथिखालाव जिबादि गेना गोरोन्थि जालांनो हमदों बेखौ फोसाबनो आगान सुरनायखौ आं जोबोरैनो साबायखर मोन्दों। आरो जों बिथांमोननि गोसोनि गेदेमा हारि दानायनि जिथु इनिसियेटिभ लादों बा लालांबाय थागोन, बेखौ जों सानै हयै खालामलायनानै दिनै जोङो बे 19 गामि ओनसोलाव माने गिदिरथार खाजामाथि ओनसोलाव बरसिलाझाराव जों दाफुंनानै लाबाय। आरो जोङो मोनफ्रोमबो गामियाव जों बेबायदिनो बोथोर आरो समखौ मिलाय सांग्रांथि मेल लागोन आरो मोनफ्रोमबो गामिनि जिथु गामि जौगानायनि भिलेज कमिटि थायो बिथांमोनजों जोङो थोंजोङै सोमोन्दो लाखिनानै जोंनि बे रोदा सुनो नागिरनाय माखासे गाज्रि थासारिफोरखौ जोङो फोजोबनो थाखाय जों मिथिगौ जेनेबा लाइमोन बा देरफुनाय गथ'फ्रानो फ्राय गोबाङानो हयथ' गावनो गोसो जानानैबो मालाबा गाज्रि संग'आव गोग्लैयोबा लोगो मोननायजोंबो जायो, सोरबाया बायद'आव थाङो बा गोग्लैहैयो। बिनि थाखाय जोङो गिबियावनो जोङो गामिफोराव थानाय बिमा बिफाफोरखौबो सांग्रांथिनि गियानखौ होनो हानांगोन। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।